लोगोफोर जोंहा हांसो लाबोबाय कालि फुजानि हांसो जानोसै नो लोगोफोर हांसोजों खुमब्रा जानोसै जोंहा दिवालीनि हांसो बायनानै लाबोबाय लोगोफोर हांसो जानोसै दिनैहाय हांसो जाफेराखैमोन फुथार नागिरबाय नै दासो लाबोदों बाङालिफोरनिफ्राय बायनानै गोदोनिया मानसि गोलावसो हांसोआलाय हांसो फुथार नागिरबाय हांसोखौ खुबाय जोंहा लोगोफोर लोगोफोर हांसोजों खुमब्रा जागोन आरो नै खुमब्राया हानोसै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर नै आङो दा खुमब्रा हानो नागिरदों नै खुमब्राया जोंना हांसोजों जानोसै नै हांसोखौ गोदानो नागिरबाय आरो खुखांनानै सावखांबाय आरो खुखांबाय सावखांबाय नै गोदासिगोन एबार हासबेन्डआ दिवालीनि हांसो खुमब्रा जानोसै लोगोफोर हांसो बेदरखौ गोदाखांबाय लोगोफोर नै आंहा मैगंखौ हाखांबाय खुमब्रा नै हांसोआबो गोदाखांबाय संसै एबार लोगोफोर हांसोजों खुमब्रा रेडि जाबाय संनो लोगोफोरनि आंहा दा साहा फुदुंग्रोबाय आरो ओंखाम संनायनि सिगां साहा लोंखांनानै संनोसै गासिबो रेडि जाखाबाय नालाय साहा लोंखांबाथाय संसिगोन आरो आंना साया जाबाय लोंसै लोगोफोर हांसो सोदो मा दाउ हांसो गोलैगोन मा बिजों हाबो कटन होनो नै थाव सेरबाय आङो खुमब्राखौ एवग्रोनोसै खुमब्रा एवखांनानै बेदरखौ एवथुमना होनोसै दस्रायाव खुमब्राखौ एवथुमग्रोनोसै लोगोफोर खुमब्रायाव दै होबाय बेदर एवनोसै एबार बेदरखौ एवबाय लोगोफोर जि मेजेमखा लोगोफोर नै आंहा बेदर एवथुमनाया जाबाय खुमब्रायाव एसे हरबाय नै खुमब्रायाव बेदर होबाय लोगोफोर लोगोफोरनि आं माखासे फ्राय खालामसिगोन आरो खुमब्रायाव माखासे हरबाय फ्राय खालामनो थाखाय दै होफिनबाय आङो संबाय आलु होनानै एसे फ्राय खालामसै आरो लोगोफोर फ्रायाबो मोनबाय आरो हांसोखौ एसे फ्राय खालामदों
मोनबाय आंबो खुमब्राजों हांसोबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय सनाफोर फ्रायाबो ओंख्रियाबो लोगोफोर नै आंहा दा ओंखाम खुरनोसै नै ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम खुरनो नागिरबाय आङो खुरबाय सनाफोर जानानै लाग्रोनोसै सनाफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन गोजोन्थों।